खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ गोदान भिडिअ'आव आरो फिन खेबसेबाव बरायनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव 30 माघ दान 1431 एबा 13 फेब्रुआरि 2025 मायथाइनि सानसेनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोना भिडिअ'खौ नायना मोजां मोनगोन। गिबियावनो दङ मेष राशि। दिनैनि साना मेष राशिनि थाखाय मोनसे बेसेनगोसा अब्लाबो रंजाथाव सान जागोन। जायफोरा लोमजानाय बिसोरनि सावस्रियाव जौगानाय नुनो मोनगोन। नाथाय गुसुनिफ्राय बारग'नो नाजानाया दाबो गोनां। नोंथांनि जिउ राहानि थासारिफोरा नोंथांनि फारसे दं। गावनि हाबायाव गोसो होनाया साबसिन जागोन आरो गुबुननि हाबाफोराव आखाइ दाहो। जुदि नोंथाङा दावबायगासिनो दं, अब्ला सांग्रां आरो सांग्रां जानाया गोनांथार। गावनि आंगोफोरजों सोमोन्दोआ गाज्रि जानो हागौ। हाबा जानाय जिउआ मोजां जागोन। गथ'फोरनि बागै जिंगाया खम जागोन। मिथिंगायारि सानस्रियाव सोलायनाय फैगोन। नाजानायजों थालांनाय रांखौ मोन्नायनि जाथावना दं। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 9 आरो खाफालगोनां गाबआ जादों हाथफ्ला गाब। वृषभ राशि। आयनि बिथिङाव वृषभ राशिनि सुबुंफोरनि थाखाय दिनैनि साना मोजां जागोन। स्टारफोरा बुङो दि दिनै बुधबाराव नोंथांनि नखराव अननाय आरो गोरोबलायनाया बांगोन। नाथाय जुलि जानाय जिउआव माखासे आयदाफोराव माखासे गोनो गोथो जागोन। मोजां मोनलायनायनि बाथ्रायाव नोंथाङा सांग्रां जानांगौ। मानोना नोंथांनि आन्दोनि अननायआ सोराङाव फैनो हागौ। खामानियाव साना गलाय-गथाय जागोन। हाबाफोराव एसेल' गोसो होनायजों। नाथाय मोजां खौरांआ बेदि नोंथाङा जायखिजाया खामानि मावगोन बेनि थाखाय आबुं मोनफिननाय मोनगोन। राङारि थासारिया गोजोनथाव जागोन आरो नोंथांनि मुंदांखाया जौगागोन। बादायलायनाय आरो सुथुरनि थाखाय जेंनाफोर जानो हागौ। बेनिखायनो सांग्रां था। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सानजा सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 2 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोमो गाब। मिथुन राशि। मिथुन राशिनि हाथरखिफोरा बुङो दि दिनैनि साना नोंथांनि थाखाय खामानिनि बेलायाव मोनसे मोजां सान। नोंथाङा नोंथांनि खामानियाव देहायारि आरो गोसोआरि महरै नांथाबनानै थागोन, जाय आबुं फिथाय मोनगोन। दिनै नोंथाङा गोनांथार खामानिफोराव रां बाहायनो हागौ, जाय माखासे जिंगानि जाहोन जानो हागौ। नाथाय नोंथांनि खामायनाया दिदोम थागोन। बेनिखायनो नोंथाङा बांद्राय ल'ड लानाय नङा। जुलि जानाय जिउनि थाखाय साना सरासनस्रा जागोन आरो मोजां मोनलायनाय जिउआ अननाय आरो गावजों गाव मददजों बुंफबनाय जागोन। लोगोफोर आरो आलासिफोरा नोंथांनि न'आव फैगोन। नोंथाङा थुलुंगाखां खौरां मोनगोन। नाथाय नोंथाङा खैफोद गोनां खामानिफोरनिफ्राय गोजानाव थानांगौ। बिथांखिफोर आरो खामानिनि थाखाय बावसोमनाया दिनै नोंथांनो मुलाम्फा होनो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 2 आरो खाफालगोनां गाबआ जादों खमला गाब। कर्क राशि। दिनै बे राशिनि हाथरखिफोरा इंगित होयो दि साना मोजाङै जागायनो हागौ। नोंथाङा खामानिनि जायगायाव गोदान खाबु नागिरगोन। दिनै नोंथांनि रिजुमेखौ बबेहायबा दैथायहरनानै नोंथाङा मुलाम्फा लानो हागौ। साख्रि नागिरग्राफोरा दिनै जाफुंसारनाय मोनगोन। खरसाया बांनो हागौ नाथाय नोंथाङा नाङै खरसाखौ सामलायनो हागोन। बेरेखाफोरनि सायाव नोंथांनि गोहोमआ थाबाय थागोन आरो बिसोरो नोंथांखौ खहा खालामनो हानाय नङा। जेबो रिस्क दाला। बैसो जानाय सुबुंफोरजों सावरायलायनायनिफ्राय नोंथाङा मुलाम्फा जागोन। आयेनारि आयदाफोराव जोबथा समफोराव गोसो हो। नोंथाङा नोंथांनि हाबायाव आखा-फाखानिफ्राय मुलाम्फा मोनगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सा-सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 1 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोथां गाब। सिंह राशि। दिनै नोंथाङा सांग्रां जानांगोन। सावस्रिजों सोमोन्दो थानाय जेंनाफोर थानो हागौ। खालि बेल' नङा, सोलोंथायावबो हेंथा फैगोन। जुदि नोंथाङा मोजां मोनो, अब्ला दिनैनि साना माखासे जेंनाफोर लाबोगोन। नोंथांनि रावबो लोगोखौ नोंथांनि मोजां मोनलायनाय जिउआव हेंथा दाहो। नखरारि जिउआव एसे नारसिनथाय थागोन।
अदेबानि जायफोरा हाबा जाखानाय बिसोरनि जुलियारि जिउआ मोजां जागोन। मावख'आव सोरजोंबा नांज्लायनाय जानो हागौ। आयेनारि हेंथाफोरखौ बोखारनो हागौ, जाय मोनसे मुलाम्फा गोनां थासारि सोमजिहोनो हागौ। दावबायनाय समाव नोंथांनि बेसादफोरखौ रैखाथियै दोन। आजै-आजौनि सम्फथिजों सोमोन्दो थानाय आयदाफोराव दावगागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों साहा, खाफालगोनां अनजिमाया जादों 4 आरो खाफालगोनां गाबआ जादों गलापि गाब। कन्या राशि। कन्या राशिनि सुबुंफोरनि थाखाय दिनैनि साना सरासनस्रा जागोन। नोंथाङा नोंथांनि जिउ लोगोरिनि फारसे आबुं गोसो होगोन आरो बिसोरनि बाथ्राफोरखौ खोनासंगोन। नोंथाङा नोंथांनि गोसोआव थानाय जेंनाफोरनि मोनसे सुस्रांनायबो नागिरगोन। हाबा जानाय जिउआ साबसिन जागोन। दिनैनि साना फालांगियाव दावगानायनि सान। नोंथांनि गोबां सानथांखिफोरा जाफुंसारगोन, जाय नोंथांनो खुसि लाबोगोन। नोंथांनि नखरनि सोद्रोमाफोरनि सावस्रिया एसे लोरबां जानो हागौ, जाय एसे जिंगानि जाहोन जानो हागौ। दिनै नोंथाङा सोरजिलु नाजानायाव जाफुंसार जानो हागोन, थेवब्लाबो नोंथांनि गोसोनि मोनदांथिफोरखौ दबथायनो नाजा। नोंथाङा गोथाव आदारखौ रंजानो हागोन। बिदा-फंबायफोरजों सोमोन्दोआ गोख्रों जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 9 आरो खाफालगोनां गाबआ जादों सिलभार गाब। तुला राशि। हाथरखिफोरा इंगित होयो दि दिनैनि साना तुला राशिनि सुबुंफोरनि थाखाय मोनसे बेसेनगोसा सान जागोन। राङारि आयदाफोराव गोनो-गोथो जागोन। गावनि जाग्रा आदाराव गोबां मस्लाफोर बाहायनायनिफ्राय गोजानाव था। नों गावनि बिमानिफ्राय मदद आरो खुसि मोनगोन। रंजानायआ नखराव फैगोन। बिब'-बिनानावफोरा माखासे जेंनाजों मोगा-मोगि जानो हागौ, जाय नोंथांनि गोसोखौ जेंना खालामनो हागौ। दावबायनाय समाव जेंनाफोर जानो हागौ, बेनिखाय हायोब्ला दावबायनायखौ दोनथ'। गोथां जिउनि बेलायाव साना मोजां जागोन। नोंथाङा नोंथांनि लोगोफोरजों मोनसे सारप्राइज पार्टिनि बिथांखि लानो हायो। खामानिनि जायगायाव साना मोजां जागोन, नाथाय मुखुबआ सोलिबाय थागोन। गावनि बिबुंथिनि सायाव सामलायनायखौ लाखिनो नाजा। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों साहा, खाफालगोनां अनजिमाया जादों 2 आरो खाफालगोनां गाबआ जादों गलापि गाब। वृश्चिक राशि। दिनैनि साना नोंथांनि थाखाय गलाय-गथाय जागोन। सोलोंथाइनि बिथिङाव मोजां फिथाय मोननो हागोन। नोंथांनि मोजां मोनलायनाय जिउआबो जाफुंसार आरो गोजोनथाव जागोन। जिखि जाया मानो, नोंथांनि गारिखौ सांग्राङै सालाय, मानोना जेंना जानो हागौ। गावनि आदारनि सायाव गोसो हो, मानोना उदैजों सोमोन्दो थानाय जेंनाफोर जानो हागौ। खामानियाव साना सरासनस्रा जागोन। खामानिनि नारसिननाया थाबाय थागोन, नाथाय लोगोफोरजों रायज्लायनाया आबहावाखौ गिलिर जानायनिफ्राय रैखा खालामगोन। सानस्लाबै खरसाया बांसिन जानो हागौ। दिनै नोंथाङा नारसिननाय आरो मेंनाय मोननो हागौ, जायनि थाखाय नोंथाङा नोंथांनि माखासे सानथांखिफोरखौ दोनथ'नो हागौ। खैफोद लानो नाङा आरो गोसो हमथानानै खामानि मावनो बोसोन होनाय जायो। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सा-सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 2 आरो खाफालगोनां गाबआ जादों चन्दननि गाब। धनु राशि। धनु राशिनि हाथरखिफोरा बुङो दि दिनै नोंथाङा नोंथांनि नखरनिफ्राय मिजिंथिजानाय आरो आबुं मदद मोनगोन। नखरनि सोद्रोमाफोरा मोनफ्रोमबो खामानियाव नोंथांजों गसंफागोन। खामानिनि जायगायाव लोगोफोर आरो लोगोफोरनि मददजों साना साबसिन जागोन। हाबा जानाय जिउआव मोजां फिथाय नुनो मोनगोन। नोंथाङा सावस्रिनि फारसे एसे गोसो होनांगोन, मानोना माखासे जेंनानि जाथावना दं। जुदि नोंथाङा सोरखौबा मोजां मोनो अब्ला दिनैनि साना बिसोरखौ नोंथांनि नखरजों सिनायथि होनो थाखाय मोनसे साबसिन सान, जाय नोंथांनि सोमोन्दोखौ गोथौ खालामगोन आरो फोथायथिखौ बांहोगोन। दिनै नोंथाङा गोथाव जाग्रा आदार आरो जामुंफोरखौ रंजानो हागोन। नोंथांनि सानथांखिफोरा जाफुंसारगोन। नोंथांनि खामानिखौ बाख्नायनाय जागोन आरो आयआ बांगोन। नोंथाङा नखरनि बेसादफोर बायनायाव रां बाहायगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों साहा, खाफालगोनां अनजिमाया जादों 3 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोथां गाब। मकर राशि। मकर राशिनि हाथरखिफोरा दिन्थियो दि दिनैनि साना नोंथांनि थाखाय साबजाथाव आरो गोजोनथाव जागोन।
फालांगिजों सोमोन्दो लाखिनानै लानाय दावबायनाया जाफुंसार आरो मुलाम्फा गोनां जागोन। खरसाया जोबोद गोबां जागोन। बेनिखायनो गावनि बाजेटखौ सिगांनिफ्रायनो सानथांखि बानाय आरो बेफोरखौ सामलायनायाव लाखिनो नाजा। मोनसे गोदान मावथांखि बिथांखिनि जाफुंसारनायनि थाखाय नोंथाङा गोजोननाय मोनगोन। मोजां मोनलायनाय जिउनि बेलायाव साना नोंथांनि थाखाय गोनो गोथो जागोन। नोंथाङा नखरनिफ्राय मदद मोनगोन। दिनै नोंथाङा राङारि मुलाम्फानि खाबुफोरबो मोनगोन। नोंथांनि गोसोआ मान आरो सनमाननि थाखाय गोसो गुदुं जागोन। फालांगियाव सांग्राङै थिरांथा लानाया मिजिंथिजानाय मुलाम्फा मोननो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सा-सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 4 आरो खाफालगोनां गाबआ जादों चन्दननि गाब। कुम्भ राशि। कुम्भ राशिनि सिङाव जोनोम जानायफोरनि थाखाय दिनैनि साना मोनसे मोजां सान। दिनै नोंथाङा जाग्रा आदार आरो मिथाइफोरखौ रंजानो हागोन। नखराव खुसि फैगोन आरो खामानि मावथायाव नोंथांनि थाथाया गोख्रों जागोन। खरसाया बांगोन नाथाय दिनै नोंथाङा मोनसे बिथांखि मोनगोन जाय नोंथांखौ धोनि खालामगोन। कुम्भ राशिनि सुबुंफोरनि थाखाय स्टक हाथायाव रां थिसननो थाखाय बेयो मोनसे मोजां सान। नोंथाङा रमान्टिक सोमोन्दोआव जाफुंसार मोनगोन। हाबा जानाय जिउआव नोंथाङा संयम आरो सहायनो गोनां जागोन मानोना माखासे जेंनाफोर जानो हागौ। होनांगौ रांखौ मोनफिननाय नाजानाया जाफुंसारगोन। दिनै जायखिजाया खैफोद लानायनिफ्राय गोजानाव था आरो जायखिजाया खामानिखौ गोख्रै दाखालाम। लेनदेनफोराव सांग्रां जा। थाबथानाय जायखिजाया रांखौ नोंथाङा मोनफिनगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 1 आरो खाफालगोनां गाबआ जादों ब्राउन गाब। मीन राशि। हाथरखिफोरा बुङो दि दिनैनि साना मीन राशिनि थाखाय मोजां सान। दिनै नोंथाङा गोसोआरि महरै गोख्रों जागोन। नोंथाङा मोनफ्रोमबो खामानिखौ साबसिनै फोजोबनो हायो। हाबा जानाय जिउआव नोंथाङा गावनि जिउ लोगोरिनिफ्राय मदद मोनगोन आरो गावजों गाव सोमोन्दोआ गोख्रों जागोन। खुसिया बांगोन आरो मोनसे गेदेर लुबैनाया जाफुंगोन। बबेखानि दिनै दुखु मोननाय, खावनाय आरो नांलायनायफोरनि जाहोनाव खहा जानो हागौ, बेनिखायनो सांग्रां था। खैफोद गोनां आरो खैफोदगोनां खामानिफोरनिफ्राय गोजानाव था। दिनै नोंथाङा गाज्रि लोगोफोरखौबो नागारनांगौ। दिनैनि मोजां बाथ्राया बे जागोन दि नोंथाङा खामानिनि जायगायाव हास्थायनाय जाफुंसार जानो हानानै गोसोआरि गोजोननाय मोनगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफालगोनां गाबआ जादों खमला गाब। अब्ला दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। नोंथांमोनहा बेबादिनो सानफ्रोमबोनि फानजामुथिखौ मिथिनो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो कमेन्टबो खालामनानै होलांब्लानो जाबाय। गोजोन्थों।